Hello everyone, good morning. Jotona. Tabok to শনিবার 28 তারিখ মাস তো পাইজাক লাইলে হা একে এপ্রিল 12 তারিখ ni যত খনাই তমাইনা ইলেকশন চিনি TTADC ni election no tui চিনি ti prasar imang salai jak seba painai seba sianai ang samusugu जों চিনি ti prasar dofar जों नायदि অন্য পার্টি নসিসং লগে রই তমানি হাইক যাগো অন্য দফা নসিসং লগে রই তমানি যাগো আনি যেও ওয়ান সনাই মানি বিজেপি খায়াवै কংগ্রেস খায়াवै সিপিএম খায়াवै जों কাইছা জায়গা পার্টিও হাইबो जायबो जायाबो जों कायसा पार्टीव तंगै सिनि त्रिपुरासानि मानथाय बा त्रिपुरासानि एकत सिनि आमानि कक हो कायसानो जों तंगै जतनो सिनि दफाउनि दफासों थानसाखे याप्रिसेखे आनि जे वान समनि सक्सेसफुल थाव जागोन बलाय सक्सेसफुल नाय बरके आं वान सगु हायफानो नों आं सिसों बुसिलाय माने सि आलकाग्रा नाजनाय गियान आलका हमानि बनो बाइके गियान थांसा खाइबानि बाइके खाइलै मानो हनोनि सिनि बोबाग्रा सिनि लिडार कहा दाबाव सारनजित रावहाय सार्भिस सेक्रेटारि रावहाय गोबां मानो सिनि दफानो बुजावबु हायफानो सिनि जे लिडार हजानाय राव दिनै অন্য দফা বাই অন্য পার্টি বাই নন হাইকে পদনায় হাইকে নন রাং রনায় হলহাকে নিজেনি যে সামানি সাকসেসফুল ইয়াखौ सानेनो অন্য দফা বাই গরং थाङो অন্য দফাनि পার্টি বাই গরং थाङैनो ইয়াं যে आन वान समानि यां केन्द्र सरकाराव त्रिपुरा साराव थानसा सिंमाया बरक सामानि उरुमुरु tabok te khoroksa Tripura land te khoroksa greater Tripura land brok samani thik nang ya ama ba plotik sible bota ke sung bukhaman jak pai hiang ani saksa wan so hain bangaino kaisano target khaiwi kaisano lama tungsaw sung hing hangke sini man thai ba tan ma ya khana bota ke ang wan so mani ani saksa aka kono ko sini TTADC जे चिनि त्रिपुरा साराव तंमानि एरियाव गबै सासा वाजै बसं अন্য दफाराव तंमानिखे बजुगो सिनि मानथाय अधिकार मा खामो ताबक नायदि सिनि हावो जों तंगैसि निजेनि तंथाय मा साबो निजेनि कक आमानि कक न हायके खायदि हेंसों सालाय मा तं तमानि बाङै वा संनाय बायदि किसा नेता प्लटिस खाय तंनाय दं आं सयनो सामुसुगु सिनि त्रिपुरासानि नेता रं बरक दफानो हामजागलिया बरक जातिनो हामजागलिया बरक निजेनि हानो हामजागलिया निजेनि कालचारनो हामजागलिया अন্য दफानि कालचार बैनि तंमुं बैनि चामुं मनो हामजागै निजेनि कगनो पगै बेंगली कक मालाहा हंके तमा हसनाय फनाले बांला रोंगोनो बेंगली कक रोंगोनो हंके दै बनि साक मा हसनाय पाजाक सिजाक हके नुकसाक पाइ बिसिनि त्रिपुरा सा दफा हंके ताइ प्रसातै ताबो कौनो क सिनि एरियाव अন্য दफा दखल खाइ त माने बफ्र जुग उन्नति थांखामो संसा सांखामो तिनि अटोनमास मारा काउन्सिल अন্য दफा देतं kere tamani bang borok tini unnoti ingke borok जों TTADC no sini autonomous no जों खायना रोगमालाहा माने ओंना रोगमानि परे जों जेखुनु पार्टी थों तमाबो कायसा मानै no जों मामानि परे जों ता हसनाय या काय रमाया सरकार बर हायके बर वान सगु ओ सिनि त्रिपुरासा केनो त्रिपुरासा बाय त्रिपुरासा आं हायतिनि कक बरक बाय कक सानायसि कोनरावनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड
ukon dong ni tiprasa hamkrai ukon dong ni edisibo police botai ke senglai nadi wan som nadi semen ke ceng tabok mana semen seba dorkar leader rok tabok dorkar sini tipra hawa leader kahan dorkar sini bubagra hai leader kahan unga nangnai dop hano hamzaga ni nangnai nini hano hamzaga nangnai seng baide numanai bos tini Bangladesh go back ani marnai no ano marnai ongnai roksi nijeni bohog no mothangani bangai nijeni family nijeni busano bahaike boni sai alkawo school phorengmana bono em naiui tini dofani zatini hani musungya tei onyo dofa bai kireng thang uf belai dukho tini diprasaro wan song nai bedi sing hani bangai sing sikla siklero diprasa sikla siklero sing omta he leader rongno naiyawi sing chini yod ro chini diprasa sikla siklero sing makhasi sinai sing khan samangnai hai ke sing chini tongthai chini manthai chini tabok angkok sai tongmane chini kok borok ro belai kema bai telek na nari kemai thangkha chini mukumuro ang tabok kok borok bai ek dui si homagra maya do kosto mosto ke hoin thangane baksa manai baksa maya kok kebang chini kok borok soi chini kok borok bai direct no pure ke kok sai thang maya মানে যে কোনো কক সাবনি মানে রাস্তা সরত বতাইকে গোবাং মানো বইনি কক বাই মিক্স जों थांहा सिनि कक बर' सिनि आमानि कक दलग नों गोबानाय तांनि सराय र ताबाव बुरा बुरि रंनि आइगेनि कक थाइ र खलजा सामुं रं न कक बर'को सार मते हेतं बताइके कक बर'को सार मते बासा त ए ता आंका समनो बासा ककिं हलिया बै बासा बताइ गोबां मानो सिनि सराय र सोरोंजानाय किरैखा हानबाङै हारिसों सिख्ला सिख्लिसों जत्तनोसों अग्रा साक्रानो नायावै जोंनो सिनि हानो सिनि तिप्रासानो जोंनो मा मोथांनाय नों आं जत्तनोसों थानसाखेसों मावान सलायनाय याप्रि मासालायनाय दिनै आं बाक्सा बर'आनो स्टेट बुनि स्टेट बाय सुलै कक सावो बटाइखिपा आनो हयमानो दिनै मेजरामो सोबा ब्रक न असुक सुकार बाबरनि स्टेट बाहायके सुकसुं सासा बुसुक नायथ तमानि बाङै सिख्ला सिख्लि खासिवै बुरा बुरि रंन लिडार खायनाय रंन नक आसक दंसिदि जों खायसिनाय जों दङो जोंनो फान दङो नरक जाक्रा लाहा फान खरैखा बटाइखेनो ताहसनाय रिलेक्स खायरमानि बिसिंथि तिनि ऑल इंडिया नि लेखा परावा नंबर 1 थांखा आगे केराला तमनि ताबो मिजोराम तलक नारि सथाय पारा हाथाय कुसुमा पहाड़ नि ओसि बाइके ब्रक जाबाय मे नुबाय मे खेमा दं बा दंमा हा वानसा ओंथों ना इयां नानि फाइथों इयांनि नारनि फायनाय दं बा यांमारनि रोहिंग्या ओंथों बारमा ओंथों दिनि बाइके मिजोराम बिसि नॉर्मल खेमा दं के ब्रावनि रिसुम हाय बुथु के थानसा के दंमान बिसि रिस्पेक्ट मारगो मिजोराम स्टेट नो रिस्पेक्ट मारगो मिजोराम नि बरंग नो किरि जागमा दंगो तमानि मा किरि माले ब्रक थानसा सिनि त्रिपुरा नि हाय नि बरंग निबो बुकुम बारा तै कांग्रेस दंगो सीपीएम दंगो बरंग नि पार्टी दंगो हायफानो बरक वान सगो अमनि सरकार चलेनाय सरकार खाय दंनाय ताबो कांग्रेस फानो autonomous no salok tonai ba council no salok tonai amo sarkar salok ringya amoni jogole amoni sanole ba amoni bosorole chung o borong no tes khaimen nyai botai ko wan sawni thong bu thoke phaibai bo dogoi borok sarkar slai pe mebu sini hano sawani sini edisino nawani bangsi tini nung a bokrok pe kholai tongu he dala mala tiprasa kes layu kas layu sil layu he गोबां मानसिनि सृष्टि बा सिनि तिप्रासा तंमुं वान संमानि बेलायके हालिया ओंखे नादि
बोसोक हाथाय कुसु कुसु अरबसि बोसोक नायथं कमानि हेंखे हासिजा हेंखे वानसारावनो न'खोना कयनि नेखे मा तंबायबो हानि बाङै आं जत्तनो कयहरनाय जों 12 तारिख बोर्ड लायबानि बा जोंनि दिदि एडिसि जोंनि दिफ्रा सातं थाय जोंनि नक हा बाहायखे बैनिया फाबो साथे कलाया तै दिफ्रा सानि हाबो दिफ्रा सानि या फाबो कलायना तैखे जों जत्त जानिजा एरिया कैंडिडेट जोंनि दिफ्रा सा दफानि बाङै बासानाय बनसों गोबां बायखेसों बोर्ड रवि पास खालायनाय दै जोंनि अम्पि एलेकानि दिफ्रासा 19 दफा तंनाय रावनो आं ककसार मुसुगु एप्रिल 12 तारिखो जोंनि सार बेलायखेन ब नाहसिनाय दफानो हामजागो जातिनो हामजागो दिफ्रासा हानो हामजागो जोंनि सार कमल कलय न गोबां बोर्ड रवै बनो पास खायबै दफानि सामुं गाहामखे तांथांमोन बाङै बनो मासुबा लायनाय एखे दिफ्रासा आयगलाव थों जोंनि बुबाग्रा जुग जुग आयगलाव दंथों होनै आनि कगनो अरमथाखा जय हिंद जय भारत